दिनै बिजाबनि खौरां आयदायाव आं गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय माहारि फोथायनायनि सोरां लामाजों। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय कान्तेस्वर ब्रह्म। बे बिजाबखौ थांनाय 16 नभेम्बर 2017 मायथाइयाव गिबि दिहुननाय जादोंमोन, थामहिनबा फोसावनाय जादोंमोन। बिजाबखौ फोसावदों NL पाब्लिकेशन्स क'क्राझार। बिजाबनि बेसेना 40 रां। बिजाब मोननाय खुलि NL पाब्लिकेशन्स पानबाजार गुवाहाटी 1। लिरगिरिनि फंनैसोआव लिरगिरि बिथाङा फोरमायथिदों दि माहारि फोथायनायनि सोरां लामाजों बिजाबा माहारियाव सोलिबोनाय फोथायनाय माखासे बिखान्थि आरो खनार बसननि आब्रुथि गोनां बाथ्रानि भाव आरो माहारिनि गेजेराव सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय आसार खान्थिखौ लानानै लिरफुंनाय जादों। बे बिजाबाव माहारिनि फोथायनायनि माखासे सोलिबोनाय मोनथिनां बाथ्राफोरखौ लानानै लिरनाय जादों। लिरगिरि बिथां कान्तेस्वर ब्रह्मनि फोसावजाखांनाय माखासे बिजाबफोरनि मुङा जाबाय फारियै सेथियाव फागुनि 1982, नैथियाव आरो जेबोला 1984, थामथियाव निजिरा 1986, ब्रैथियाव संसार मुहिनि 2004, बाथियाव परम कल्याण गीता 2004 राव सोलायनाय, सारनित्य क्रिया 2001, स्निथियाव पूर्ण साधना 2002, दाइनथियाव आरोबाव खनसे उदांस्रि नागिरनानै 2012, गुथियाव माहारि फोथायनायनि सोरां लामाजों 2017। मिजिंथिबायदि बिथां कान्तेस्वर ब्रह्मनिफ्राय आरोबाव गोदान गोदान बिजाब सोरजिनाय फरायथिनो मोनगोन होननानै बेजों लोगोसे बिजाबनि खौरां आयदाखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।